हेलो लोगोफोर बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। आं नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय लालाइ दैसा होननाय मोनसे गामियाव जानाय जाथाय बियो। थांनाय हराव हाग्रानि मैदेर फैनानै रायजोनि माइ बाख्रिखौ मैदेरा फैनानै सिफायलांजोब्बाय। बियो जोबोर दुखुनांथाव आरोना नोंथांमोना अननानै नाय। बिहाय रायजोफोरा गासै 100 मन बा 100 मन आरो 100 मन माइ दोन्दोंमोन बेवहाय। नाथाय माइखौ जालांनानै नै दा माइआ एसेल'सै आरो गोबां माने जिनानै हाजों दैजों खालामलांजोब्बाय आरोना। इन्जुरा साफा जिफ्लंलाजोब्बाय, नै हाजों माजों सेस गोदाव सोराव जाजोब्बाय। दा सेस बे माइआ ओमफ्राय माने मोजाङै सालिफिननांसिगोन आरोना। बिराद खस्थ' जाबाय आरोना। रायजो राजाफोरनि बे माइ बाख्रिखौ मैदेरा फैनानै सेस माबालांजोब्बाय आरोना, सिफायलांजोब्बाय, जालांजोब्बाय हराव फैनानै। बेबायदिनो माने हाग्रानि मैदेरा फैफेराब्लाबो माने गोबावजों खनसे बेबायदिनो हरखाबै फैनानै रायजो राजाफोरनि आबाद, बिदिनो माबा माबि न' सिफायलांनाय, गोबां माने खस्थ'जों भुगिनाङो आरोना समाव। बेखायनो माखासे माथो बुंबावनो, हाग्रा गुदिनि रायजो राजाफोरा संसार जानायफ्रा बिदिनो भुगिनांगौ जानानै फैयो। फरेस्टनि मानसिफ्राबो बेखौ होबथाबाय थानो हास्लाबा, माला फैयो माला थाङो। दायो नोंथांमोननो बे खौरांखौनो फोरमायहरनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिहरबाय। नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो अननानै। नोंथांमोना बिदिनो गोदान माबा मोनसे जाथायफोर जायोबा बेबायदिनो नुलांबाय थागोन। बाय बाय।